खुलुमबाय गिबियावनो गासैनिसिमबो आरो आंनि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय नोंथांमोनाथ' आंनि भिडिअआ दिनै माबायदि जागोन टाइटेलखौ नायनानै एसे मिन्थिखादों गामियाव आङो गामिनि लोगोफोरजों नारें जुम्ब्रा जानो थाखाय आं थांनो नागिरदों लोगो सासेनि न'आव थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे जोंनि दिनैनि बे ब्लगखौ नायफालांबाय थादो नारें बिफां जों दा नारें हानो नागिरदों नारेंआ गोलैजोबनानै संखायो नारेंआ दाबो बिफां दाननानै Nangbai, guli nangbai. Nei, dah aku dah siap bol ke sini. Sekasihnya. Nei, bola harga sini. Harga sini. Berlagu ya, nei, bola kejon dengan, nei bola kayon dengan kejon dengan. Mangkling main, ya anda jalan doang. Nei, sudah. Ultra model. Wow. Nơi với nhà đá protein hạt nữa nè. Nơi mang được. Protein sẽ được. Hai ơi. Bola dah kerja sini. Nơi với nhà này dân đều thằng ra đấy. Last try. Dan terkenal dengan nah, datang nyalain sendiri ini try. Yang kayak Dori pasti ya. Sekarang masa kayak mana? Ini Kristen lagi ya? Aku pak. Boleh Yo. नारेंआ नै बेखिनि मोनबाय आरो हानबावगोन फिसा ओंखायनो बुरजा हाननांगौ जागोन आरो जोङो गोजौथार ओमफ्राय माखासेया सिरिजोबनानैसो दंखायो
Nei, dapat dia Mongol guru thang này được. Nei. Orangnya lagi celai dah. Nei, orangnya Mongol guru say men gerdeng. Nah, thầy, say men thế nào này phi đi bàn này. Đừng kasarin dah kai. Nei, berarti nei. Nei, say men mưa đi thuốc ơi. Ya rekang nol dulu lah. Ya rekang nol dulu. Oh, deh, aduh. Langau. Wow. Hai. Ini guys, sampean pura successful. Tenang. So guys, Baria sebut mazang. Ini sarel. Bagi kamera home line ini. बोथोरनि फिथाइखौ बोथोराव खेबसेबाबो जानांगौनो लोगोफोर नोंसोर सोर दासिमबो नारें जुमब्रा जायाखै नारें जुमब्रानि सिजोना जोबलाय लांसिगोन बेखायनो सोरबाफोर जायाखैब्ला जादो नोंथांमोनाबो Ang itu ngigi tegang sepaga meni bang bisa kalian. Baik sudah. Nih kita Ini hari ke cek. Ada ke dan terus. Ay ini minne ke khar pa bai si meni ke khar na duai ne. Senar si meni le la. Landai. Duai ne chom la. 네, 좀 보자 타는데, 네. Thôi cười chứ. बेफोरबायदि लोगोफोरजों ज' खाजि जानाय एदावलायनाय मिनिलायनायनि मजायानो आलदाखा ना लोगोफोर बेखायनो जेब्लानो सम मोनो आंथ' बिदि गामिनि लोगोफोरजों ज'है माने इन्जय खालामो आरो मोनफ्रोमबो टाइमावथ' गासिखौबो लोगो मोनबाय थाया नालाय आजिखालि गावबागाव गासिबो खामानियावनो सोरबा फरायनायाव सोरबा गावनि खामानियाव बिदि बेस्थ' थायो बे जाहैबाय जोंनि ग्रुपनि सबसे कमेडियान मानसि आरोना मोनफ्रोमबो टाइमाव गासिखौबो माने बोरिं मोनहोआ बायदिसिना खालामनानै मिनिहोबाय थायो आरो बे मानसिफोरखौ दा जोंना नै खाजिया रेडि जाबायानो दायो जोंहा जानोसै गासिबो जानायाव बेस्थ'खा गोथावबो जादों आरोना बेनिफ्राय बिदि लायाव जानानै बिराद मोजां मोनो आं मिनिबोलायबाय गोबां खोथा रायलायबाय एदावलायबाय जों बे जाय लोगोनि न'आव बे खाजिखौ जादों बिसिनाव माने बे दाउ दङ आरोना टार्कि दाउ बेखौनो बै सासे लोगोआ एदाव हरबाय दंमोन गाबनानै र' देखायनो दाउखौ जोंना जुमब्रा नारें जाखांबाय नारें खाजि जाखांबाय थांसै आरोना दायो नै थांनो ओंखारबाय जाखांबाय लोंखांबाय नालाय थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जाय नोंथांमोना जोबजासिम नायबाय आं नोंथांमोननो थाबैनो भिडिअ लाबोनो नाजागोन आरो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव फोरमायहर आरो नोंथांमोना माबायदि भिडिअ लुबैयो आरो आंनि लोगोफोरनि गेजेराव सोर सासेखौ साबसिन मोनखो फोरमायहर बाय बाय